हेल' लोगोफोर आं नोंसोरखौनो नेगासिनोमोन आङो गाबोननि प्रग्रामा बबाव जागोन बेखौ एसे दिन्थिनानै होनो सानदों मानो होनबा आं दा बेयाव दंफैयो गाबोननि प्रग्रामा जेराव जागोन नै दा बेफोरो थियारि सोलिगासिनो दासो जादों लाइभआ दहायनिफ्रायनो जि नेबाय थाबाय आंजों लोगोसे दिनै बाक्सानि आलासिबो दं जोंनि आदा बयनिबो आदा आंगोनि आदा हाय आदानाव मा मा कुइसन सोंनो सानो सोंदो नोंथांमोनहा एसे स्ल' जादोंना नेटआबो ओंखायनो बयबो आब' आब'सो गाबोननि प्रग्रामनि बारै माबाफोर खोथा सोंनो सानदोंब्ला सोंनो हागोन आदाजों आंजोंनाव आरो आसा खालामो नोंथांमोनखौ नुगोन होननानै गाबोननि प्रग्रामाव खाथि खालानि मानसिफोरखौथ' लोगो मोनगोन होननानैबो सानो बेवहाय बिटिआरनि गोदान सरकारा मोनसे हाबाफारि लादों बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जि हारिमु बे हारिमुखौ जाहाथे बयबो हारि माहारिया डेभेलप खालामनो हायो फेहेरनो हायो बिनि थाखाय मोनसे हाबाफारि लादों 19, 20 आरो 21 फेब्रुवारियावहाय दा बे हाबाफारियावहाय गुबुन गुबुन हारि माहारिनि ट्रेडिशनेल कालचारेल श' जागोन बेबायदिनो महरगिरिफोरजों आरो बिटिआरनि मानगोनांसि बिथां प्रमद बर' आरो बेबायदिनो हारिमुआव रोंगौथि गोनां माखासे एक्सपार्टफोरजों बिटिआर हालामनि गासै माने जाति जनगोष्ठीनि महरगिरिफ्रा बेवहाय सावरायलायनाय जागोन हारिमुनि बिथिङाव सावरायलायनाय जागोन जे बबे हारियाव हारिमुनि बिथिङाव मा जेंना दं बेफोरखौ मिथिलायनो बुजिलायनानै लानो नागिरदों आरो बिनि उनावहाय जोङो बोरै खामानि मावलाङोब्ला बै हारिनि हारिमुखौ फेहेरनो हागोन बेखौनो थांखि लानानै बिटिआरनि गोदान सरकारा बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो मोनसे प्लेटफर्म सोरजिदों बेखौ रागाम होननानै बुंदों रागाम दा बड'लेण्ड संस्कृति होननानै बुंनाय जादों बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लानो नागिरदों दा बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो सिगांनिफ्रायनो लानांगौनि मोनसे फिल खालामदोंमोन दिनै बे हाबाफारिखौ बिटिआरनि गोदान सरकारा लादों बेनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय आङो महरगिरिफोरनि जानानै साबायखर बावहरबाय बे हाबाफारिया जाहाथे गाजा गोमजायै जाफुंलाङो बेखौबो आसा खालामदों आरो नोंथांमोननो फोरमायबावगोन जे दा बे हाबाफारियावहाय जोंनि बर'नि सावथुन मुलुगजों सोमोन्दो थानाय हारिमुजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो महरगिरिफोरानो बेवहाय बाहागो लाफैगोन बिथांमोना पारफरमेन्सबो खालामगोन मोसागोन मेथाइ रोजाबगोन नोंथांमोनखौबो बयखौबो फैनो थाखाय फुजिनि गेजेरजों आं खावलायहरबाय गोजोन्थों दे दानिया लोगोफोर बुंदो नोंथांमोनहा सोर सोरखौ नायनो लुबैयो बे प्रग्रामाव दहाय सोरबा सोंदोंमोन आं नुदोंमोन बेयावहाय सोरबा कमेन्ट हरदोंमोन सोर सोर फैगोन बुंनानै दा नों बुंदो दे सोरखौ नायनो लुबैदों सोर सासेखौ मानो होनोब्ला बेयावथ' बयखौबो इनभिटेसनखौथ' हरखादों आरो प्रग्रामनि थाखायबो खावलायनाय जादों प्रग्राम खालामनो थाखायबो दा बेनिखायनो जाय जाय सोलाबगोन बिसोरो फैसिगोन आरो दा नोंथांमोनहा बुंदे सोर सासेखौ बांसिन नायनो लुबैदों गाबोननि प्रग्रामाव आब' रियाया दा शुटिंआवसो दङ बेबो थागोन प्रग्रामाव जोंखौ नायनो लुबैया जोंखौ नायनो लुबैया जोंखौ नुबाय थाखायो आब' रियाखौ नायनो लुबैदोंनो डाइलग होनो थिनदों डाइलग सल' खिन्थादो डाइलग डाइलग होनो एसे लाजिनाय मोनदों लाजिग्राबो जाबाय एसे बायजोफ्राव ओरैनो डाइलग होनायखौ नागारथ'नो सानदों सिनेमाफ्राव डाइलग होनायखौनो नुबाय थासिगोन
बेनि थाखाय निमाहा बिबाय लिंसारखौथ' नुखागोन लिंसारा फैखागोन लिंसारा थाखागोन बे प्रग्रामाव राजु ब्रह्म आदा राजुआबो थागोन ओरैनोथ' बयखौबो लिंहरनाय जाखादों बे प्रग्रामनि थाखाय इनभिटेसनखौ हरदों नाथाय सोरहाबा सोलाबै थायोथ' सोलाबनाय मानसिफ्रा फैगोन नुजाफैगोन आरो जाय जायहा प्रग्राम खालामनो सोलाबो बिसोर प्रग्रामबो खालामगोन आदाखौ नुना गोजोनबाय आंनो आदा लिंसार आरो आदा सोरांखौ नायनो लुबैदों आं आब' बिसोर सानैयाथ' दिनै गैया खिन्थु नोंसोरो गाबोन 20 तारिखआव बिसोरखौ सानैखौबो नुगोन हेलिनानि मोसानायखौ नायनो लुगैदोंबा 20 तारिखआव फै गेमस्रियाबो फैगोन 20 तारिख 20आव थेंक इउ प्रिन्स एम दैमारि आच्छा सोर र' आं लाइभआव दङ नै औ आदा मेन्डेलाजोंबो एसे रायलायदो नै लाइभ गाबोननि जानो गोनां रागाम दा बड'लेण्ड संस्कृति बे हाबाफारियाव गासै बे लाइभआव थानाय नोंथांमोनखौ गाबोननि बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर डायलगसो मारिनो थिनो आब' गेमस्रिया फैगोन 20 तारिखआव माने दल' थाथ' सिरि थाथ'सो होनथ'दों र' नोङो डायलग होनो नागिरदोंमोन नालाय माबा बे आदायाबो माने बाइक लानो नागिरदों नालाय नेगासिनो जमगासिनो आंनि मुङा देरहासार नार्जारि आं बाक्सानिफ्राय फैदों ओरैनो आंना मालाबा मेथाइबो रोजाबो मालाबा ओरैनो रिपर्टिंबो खालामो बेनो आरो आंनि सिनायथि आङो 2016 मायथाइयाव देंखो मोसानाय 3आव बिजनि उलुबारियाव सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन बेनो आरो आंनि सिनायथि दा बिसोरबायदि मानसिखौ जोङो मोजाङै सिनाया दा नैबे प्रग्रामनि गेजेरजों मोजाङै सिनायथिखौ मोनलायगोन आरो लोगोखौ मोनलायजोबगोन नालाय बयजोंबो आब' आंबो मोसानो नागिरदोंमोन 21आव नोंथांमोनहा नायनो फैबानो जाबाय बिदिब्ला आं दोनथ'नोसै लाइभखौ आरोबाव बिदिनो एसे दिन्थिबाय थाबावगोन जाहाथे बेयाव सफैयै मानसिफ्राबो मोजाङै प्रग्रामखौ मिथिनानै लाथों दे होमबा बाय दोनथ'नोसै